भारतनि रौनिया हान्जानि हाबिलदार मालेन बसुमतारिया अबथिरायै जिउ खोमानांदों। चिरां जिल्लानि बिजनी मोखोनागुरि गामिनि थागिबि एबा भारतारि रौनिया हान्जानि हाबिलदार मालेन बसुमतारिया सोनाब बंगनि कालीफुङाव मावबिबानाव थानाय समाव देहायारि लोरबांथिनि थाखाय थांनाय 27 जुलाइ खालि देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोनब्लाबो थांनाय 28 जुलाइ खालि जोबथा हां बोयो। अनजालि बिसि आरो 11 बोसोर बैसोनि सासे फिसाज्लाखौ बे संसाराव अरायनि थाखाय नागारलांबाय मालेन बसुमतारिया। दिनै हाबिलदार मालेन बसुमतारिनि गोथै देहाखौ आंगो गामि मोखोनागुरियाव समाजारि आरो बिफानारि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय जायो। मालेन बसुमतारिनि आंगो बिसिया फोरमायनाय बायदिब्ला दान मोनसे सिगां सुथि लानानै न'आव फैदोंमोन। सुथि जोबखांनानै मावबिबानाव थांफिननायनि उनाव जानबुंनि गेजेरजों गुजुनाय आरो लोमजानाय जादोंमोन होनना फोरमायहरदों होननानै बिसिया मिथिहोयो। मालेन बसुमतारी का मृत्यु ऐसे हुआ कि उस दिन 27 तारीख को उसका छाती में थोड़ा दर्द आया, जिसका कारण से उसको 179 MS में एडमिट कराया गया। तो वह एडमिट कराने के बाद उससे जब एग्ज़ाम किया, ब्लड टेस्ट किया, तो उसमें उसका डेंगू पाया गया। ये डेंगू निमोनिया, तो उसका कारण से उसको ऑक्सीजन का थ्रू उसको फिर 158 बेस हॉस्पिटल बेंगलुरु में रिफ़र किया गया, जिससे उसमें काफ़ी ट्रीटमेंट चला। उसका ट्रीटमेंट में काफ़ी ऑक्सीजन या ब्लड देना पड़ा, लेकिन फिर भी उसका सेहत में कोई सुधार नहीं आया। कहाँ पे थे नाते? जो कालिम्पोंग डिस्ट्रिक्ट में था, वेस्ट बंगाल में है, वो पहाड़ी इलाका है। तो बेंगलुरु में आया तो उसमें तो उसका काफ़ी एग्ज़ाम हुआ, तो फिर उसको सुधार नहीं हुआ। तो 28 तारीख शाम को 1915 आवर्स में उसका अंतिम सांस उसका देहांत हो गया।